सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे दिनै जोंनि मान होनो गोनां जोंनि ब्रादार देरहासात इसिलारि बिथाङा आंजों लोगोसे दङ। दायो आं सिगांथारावनो ब्रादारखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दा आं ब्रादारनावहाय फंनैसो खोथा सोंनो थाखाय आङो बेबायदिनो सानदों जाहैबाय। दा आं ब्रादारनावहाय आं सोंनो सानदों जाहैबाय। दा जोंनि बेबायदिनो बर'नि गेजेराव जोंहा दोलोआ मोननैसो दं नङा होमबा? दा बेनि गेजेराव जोंहा दा कन्ट्रभार्सि जालायबाय थायो। बेबायदिनो इलेक्शननि समावबो दा बहुद कन्ट्रभार्सि जालायबाय थायो। दा बेनि गेजेरावहाय बर' रायजो राजा बा जोंनि गोबां इन्टेलेक्सुयेलफोरनि सायावहाय दा ब्रादारा मा रोखोम जाजानो लुबैयो एसे आंनि चेनेलनि गेजेरजों एसे खेंफोरथि मोनोब्ला मोजां जागौ गिबियावनो एसके बड'ब्लग चेनेलखौ नायगिरि रायजो राजानिसिम गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथाङा जि कुइसनखौ सोंदों बियो मोजाङानो। जोङो बयबो मिथिगौ जोंनियावहाय दावराव दावसि दाङाबाजि जालायलायबाय थायो। दा बेफोरो मोनसे पलिटिकेल पार्टि हिसाबै जाया नङा जानांगौ। कन्ट्रभार्सियाबो जानांगौ, नङाब्ला बियो मोनसे पलिटिकेल पार्टियानो नङा सोंखारिलायनो रोङाबा। नाथाय जोंनिया सिरियासलि आरो पलिटिकेला मोनसे गेमसो नालाय, गेम बुस्थुसो बियो, खेला गेलेनाय जेननाय देरहानाय दङ। जेरै फुटबलफोरा जेब्ला जोयो मोनसे नङा मोनसे टिमाथ' जेनखागोन नालाय, थिग बेबायदिनो इलेक्शनाबो मोनसे गेमसो आरो। नाथाय जोंनियावहाय ओरैबायदि कन्ट्रभार्सि जायो जाय कन्ट्रभार्सिया हारिखौबो रिएक्सन खालामो आरो। जाय कन्ट्रभार्सिखौहाय जोङो नुहुरनानै गिनोबो गोनां जायो। दा बेफोरखौ जोङो नुबाय थानो मोन्दों। नाथाय जोङो बेखौ हास्थाया, सिरियास लायालासे जोङो पलिटिकेल गेलेलायनायखौ जोङो लुबैयो। दिनै जोंनि गेजेरावहाय गेदेरमाफोरा पाब्लिकफोरनि गेजेराव बिसखौ सोनानै गालांबाय। जेन'बा प्रमद बर' बिथाङानो माब्लाबानि समाव बे एरियायावनो मिटिं खालामनानै बिराद मोनसे बिस गोनां बाथ्राखौ सोना गालांबाय। आरो हाग्रामा महिलारियाबो बबेबा मोनसे गावनि दोलोखौ लानानैहाय बिस गोनां बाथ्राखौ सोना गालांबाय। पाब्लिकआ बेवहाय बुख्रुब सुख्रुब जायो आरो। नाथाय गादिया सोरबा सासेयासो मोनहैयो। बेनिखायनो जों पाब्लिकआ पलिटिकेल होनना बुङोब्ला जाय जेजोंखि थाया मानो बेखौहाय जोङो बुंलायनांगौ, सोंखारिलायनांगौनि गोनांथि गैया। माने जोङो खुंथायाव थायोब्लाबो जोङो लुबैनाय बायदि, माने खुंथायाव आंनि पार्टिया खुंथायाव थायोब्ला जे आं क्ररपतिनि मालिक जागोन बे नङा। गैयिया गैयिखा, गोनाङासो गोनां देरलांबाय थाखायो। दा बेनिखायनो आंनि हास्थायनाया बेनो, दिनैनि दिनावहाय जोंनि बर'नि थासारिया मोजां नङा। बेनिखायनो खौसेथि जानायखौ जोङो स्पेसियेलि आं देरहासात इसिलारि हिसाबै लुबैयो आरो। रायजो राजाया मा सानो आङो बेखौ बुंनो थाङा, खिन्थु आंनि साइडनिफ्राय खौसेथिखौ लुबैयो। आरो बे खौसेथिनि बेलायाव जुदि जोङो रायज्लायनो थाङोब्ला बे खौसेथि बाथ्राखौनो मोजां मोनि सुबुंफोरबो दङ। सुबुंफोर माने माखासे दल संगठनानो दङ, आङो क्लियारलि बुंखायो, खिन्थु आङो संगठननि नामखौ लानाय नङा। दङ, माने जोङो गोबां समफोरनिफ्राय आंबो बेबायदि खामानिफोरावहाय इनभल्भ जाबोनाय हिसाबै आंनियाव माखासे गोबां मोन्दांथि दङ आरो। जे माबा मोनसे खौसेथिनि लामायाव थांबाय थानाय समावनो बबेबा मोनसे दोलोआ माने प्रटेकसन खालामनानै गावसिनि नाम लानाय बेबायदि पजिसनावहाय खारबाय थानायखौ नुयो आरो। बा दिनैनि दिनाव आं बेखौसो बुंगोन जे पलिटिकेला मोनसे गेमसो, बेवहाय नांलाय खमलाया जाया नङा जायो, नाथाय सिरियास लानानै जानाङा आं बेखौसो लुबैयो आरो। दा जोंनि बर'नि पलिटिकेलाथ' बहुद सिरियासलि जायो, खिन्थु जोङो हास्थायो जे बेबायदि जानायखौ जोङो लुबैया आरो। निश्चय। दा जोंहा बयबो साफा साफा बेक्ति हिसाबै जोंहा जाय दोलोखौ मोजां मोनो, जोंहा बयहाबो माबा भट होनो थाखाय जेनेबा जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दंखायो। माने जों भारतनि सासे नागरिक नालाय, जोङो गोसोबायदि जोंहा होनायनि मोनसे मोन्थाय दङ। जास्ट जों माने दाङाबाजिल' जालायनो नाङा। दा आं बेजों लोगोसे ब्रादारनावहाय एसे मिथिनानै लानो लुबैबावदों जाहैबाय। दा जुग जुग अखा हानायनि जाहोनाव बेबायदिनो गोबांथार जायगाफ्राव दैबानाफोरजों लोमसोमबायनाय नुदों आरो गोबांथार रिलिफ थानो गोनां जादों। दा ब्रादारखौ आं दाख्लैहाय ब्रादारनि बेबायदिनो माखासे चेनेलफोराव नुदों जाहैबाय। ब्रादारा माखासे सार्भे खालामदों एबा गिदिंदों। दा बिसिनि सायाव दै लोमजानाय, रिलिफ थानांनाय, दुखु खस्थ' सैनांनायफोरनि सायावहाय ब्रादारमोना माबा मोनसेफोर राहा लानाय जादों नामा? दा एसे खोन्थाहरनोब्ला मोजां जागोन। निस्सय बे राहाखौ लानाय जादों। ओमफ्राय बुस्थुफोरा माखासेया सफैनानै दङ। ओमफ्राय जोङो जुलाइनि प्रथम सप्तानि लास्ट दिनावहाय प्रथम सप्तानि फार्स्ट सप्तानि लास्ट दिनावहाय जोङो होनो टारगेट लादों आरो।
ओमफ्राय सार्भेआबो खालामाखै नङा खालामबाय बेवहाय जोङो बिसोरनो मा मा गोनांथि दङ किसुमान जायगाफोराव माखासे जायगाफोरावहाय बेबायदिनो टर्च गंसे बायनानैहाय सोलिनो थाखायबो गैया दा बिथांमोननि थाखाय टर्चफोरबो बेबस्था खालामनाय जादों ओमफ्राय बेवहाय मोनसे टीम दङ बे टीमा जेब्ला बे बुस्थुखौ राननो फैगोन अब्ला बिथांमोननि खुगानिफ्राय मोनथिनो मोनगोन आङो दिनैनि दिनाव बुंनाय नङा बिदिया फैगोन किन्तु बियो जोंनि आसामनिफ्राय नङा बियो बाहेरा स्टेटनिफ्रायसो आउट अफ इन्डियाबो नङा जोंनि इन्डियानि सिङावनो जिखिजाया मोनसे स्टेटनिफ्राय बिथांमोना गावसिनि खुगानिफ्राय बुंगोन आङो गोबाव समनिफ्राय बिथांमोनजोंहाय सावरायबाय थानाय जादोंमोन सावरायबाय थानायनि गेजेरजों बिथांमोना आंनि बुंनाय बाथ्राखौ हेव खालामाजासे एक्सेप्ट खालामनानै लाबाय आरो दिनै बिथांमोना राननो थाखाय रेडिबो जाबाय आरो बुस्थुफोराबो सफैबाय मैयाबो सफैदों हरनि 10:45आवहाय ट्रेनजों सफैदों आरो बुस्थुआ ओमफ्राय आङो बेखौ लाबोनानै दा नोंसिनि बे निसिमा एरियायावनो अलरेडि बे बुस्थुआ दंफैखासै आरो ओमफ्राय बेखौ सिसुबारि जे सिसुबारि बयबो मिथिगौ बे जायगाखौ आरो बिथांमोननिया हा हुफोरबो गैया आरो कारेन्टफोर गैयाब्ला निश्चय आङो बिथांमोनजों सावरायगासिनो दङ बिथांमोननि थाखायबो माबा मोनसे बेबस्था जागोन कारेन्ट होआब्लाबो होनो हायाब्लाबो सलारफोरनि बेबस्था बेफोरबायदि जानायनि मोनसे लाइनाव दङ आरो किन्तु बियो सोरबा जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नङा बियो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नङा बियो बाहेरानिफ्राय बेखौ फैबाय थानाय समाव मोनथिगोन आरो नोंथांमोननि चेनेलावबो मोनथिगोन आंनि चेनेलावबो मोनथिगोन नोंथांमोनाबोथ' भिडिअ बानायनो थांनांगोन बे समावहाय नैबेयावनो मोनथिगोन आरो आं दिनैनि दिनाव आं बुंथ'नाय नङा दा बेजों लोगोसे मोनबेसे जायगाफ्राव रानजानाय जागोन जेनेबा बे रेसना रानजानाया फार्स्ट टाइमाव आङो चिराङाव टारगेट लाग्रोदों चिराङावहाय नोंथांमोननि निसिमायाव ओमफ्राय जोंनि हरै बेंटलनि साहाथिं हरै साम'दैसा उदालगुरि होननाय दङ बे साइडथिं जागोन ओमफ्राय बिनि उनावहाय हरैबो बिटिआरनि बाहेरावबो थांगोन आउट अफ बिटिआराव खालि बिटिआरावल' सानो नाङा बिटिआरनि बाहेरानि रायजोफ्रा गाज्रि मोननो हागौ बिटिआरावल' नङा सनितपुर गहपुर सदियासिम थांगोन आरो माने बेखौ हानायखिनि सेस्था खालामलांगोन बे दैज्लां बोथोरनि गेजेरावनो बेखौहाय फोजोबनो सेस्था खालामदों आरो बिसिनियावबो जोंनियाव माइरंल' सफैदों बेबायदि साननो नाङा मोनफ्रोमबो जायगायावहाय माबागोन आरो होजोबगोन ओमफ्राय न'फोरनि स्टाइलफोरखौबो नायनानै जुदि बिसिनि थासारिया गाज्रिथारब्ला हयथ'बा बिसोरो प्लास्टिकफोर खोंनानै थादों जुदि बै एमडिआ फैनानै मालिकआ फैनानै जुदि नुफैयोब्ला बियो होनोबो हागौ आरो बेखौ आं बुंथ'नो हानाय नङा माने बेखौबो सावरायनानै थानाय जादों आरो प्रसेसआव दङ बेबो ओमफ्राय जुदि गमामायैनो जायोब्ला बियो मोजांनि बाथ्रा आङो बेखौ बांसिन जानायखौनो लादों आरो बेनो दा बेजों लोगोसे माखासे डाटाफोरखौबो लानाय जाबाय डाटाया अलरेडि कालेक्सन जाजोब्बाय जोंनि चिरांनिया गासिबो डाटाया कालेक्सन जाजोब्बाय खस्थ'आथ' खस्थ' बहुद जाखादों थांनाय बारावबो बेबायदिनो केदान्दा सिसुबारिया ओरैबायदि भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया सिलिंखार खालामखादों एक्सुवेलि बेखौहाय मोनसे प्रटेक्शन खालामहैदोंमोन ओरैनो जास्ट जिसिबिजों बुथेनानै बेखौहाय माने बर्डार प्रटेक्शन होनानै नेट होनोब्ला मोनसे गामिया सेफटिबो जानो हागौमोन आरो बा बासायनोबो हागौमोन आरो दाख्लैनि समावबो दा SDRFफोर नामायलायनाय आं नुनो मोन्दों दा ब्रादारा जि खामानिखौ मावनो ओंखारदों आं बिराद मोजाङानो मोन्दों जों रायजो राजानि जानानैहाय जों बिराद गोसोआवहाय माने रंजानाय मोन्दों आरो माखासे बै बेबायदिनो खैफोदाव अलखदाव गोग्लैनानै थानाय सुबुंफोरनो बेफोरबायदि जा हायो रेसन माबा मोनसे खालामनायनि थाखाय ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो दा हामबायसै बेखिनिखौ आं ब्रादारनावहाय सोंनाय जाबाय दा रायजो राजा साफ्रोमनिसिमबो आङो बेखिनि भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होसाबदो आरो कमेन्ट खालामदो अब्ला एसेनोसै बर' हारि जिउ गोलाव जाथों थेंक इउ